खुलुमबाय लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोनबोखौबो बरायगारनाय जाबाय लोगोसे दिनै दङ आङो जोंनि राङापारा बियाबनि सिङावनो थानाय माने गोदानै एसे हाबनाय आरोना गंसे गामि बे गामिनि मुङानो जाहैबाय मानसि कसारिगाव गामि दा बे गामियाव आङो बिथांमोननि हांख्रायनाय लेखा खाम सिफुं फोरोंनो होननानै फैदों आरोना बिथांमोननि गामियाव माने गामिनि नामानो मानसि कसारिगाव नालाय ओरैबायदि दङ मानसिफ्रा माने बर'बो नंजोबा आरो एसामिसबो नंजोबा माने मानसिफ्राथ' बर'आनो माने बेयाव थायै थायै माने रायलायनाया मिक्सार जाजोब्बायना बांसिन एसामिससो रायलायो आरोना माने ओरैबायदि प्रब्लेम जादों आरोना फोरोंनायाव आयु माने फारसेथिं आंबो बिथांमोनखौ मोजाङै एक्सप्लेन खालामनानै एसामिसनि फोरोंजोबनो हाया फारसेथिं जि बर्डआव लिरना होनांगौ बर'नि नटिसन बा माबा मोनसे बिदिनो एक्सप्लेन खालामनाय बेफोरखौ माने लिरनानै लानो रोङा फारसेथिं माने साफ्रोमबो माने एसामिस मिडियामावनो फरायजोबनाय आरोना बर'ब्लाबो दा बेनिखायनो माने बर'बो रोङा माबो रोङा बिराद प्रब्लेमाव गोग्लैदों आरोना दा जेरैखि जाया फोरोंलांनो नाजानोसै लोगोफोर खोब मोजां मोनदों माने बिथांमोना गोबाव समनिफ्रायनो बेबायदि थायै थायै जोंनि राङापारा बियाबाव बिदिनो हाबनानै दा बाथौ धोरोमखौबो गोबानानै बिदिनो खाम सिफुं हारिमुखौ लाखिनो थाखाय बिथांमोना माने सिगांबोदों माने जानजि खाफ्रादों आरोना दा साननैसो सिगाङावथ' बिराद खस्थ' माने जालांबाय आरो दाबो जागासिनो दिनैबो जागोन माने दा बेनिखायनो जेरैखि जाया नाजानोसै आरोना फोरोंनो ओरैबायदि प्रब्लेम माने सोरबाथ' गासैबो बुजिखाया बर'खौनो आरो सोरबाथ' मा होनो सिरिस थायो माने जेबो बुजिया एफा एनैखौ बुङो आंबो एसामिसनि अब्लाबो मोनफ्रोमखौबो एक्सप्लेन खालामजोबनो हाया जोंहा बेफोरनिखौ दा जेरैखि जाया फोरोंलांनो नाजानोसै आरोना भिडिअखौ फारि नायलांदो माबायदि जायो 1 2 3 गो लोगोफोर आङो दानिसो बुंदोंमोन ना जा मानसि कसारिगाव जि खाम सिफुं फोरोंनाय हाबाफारि बियो जादोंमोन होननानै दा जोंहा आथिं बर'बो रोङा माबो रोङा बिराद प्रब्लेम जादों होननाया जोंहा स्टुडेन्टफ्रा बिसोरनो आरोना बिथांमोना माने एसामिस मिडियामाव फरायजोबनाय आरोना माने बर'खौ एकदम फंफा फंनैल' बुजियो आरोना बिराद प्रब्लेम जादों माने आंबो माने मोजाङै एसामिसनि एक्सप्लेन खालामनो हाया आरो बिथांमोनाबो माने बड' लेंगुवेजखौनो माने मोजां बुजिया आरोना एसामिस मिडियामाव फरायनाय हिसाबै आरो बर'ब्लाबो माने एसामिस जातिफोरनि आदिबासिफोरनि गेजेराव थानायखाय एसे प्रब्लेम जाबाय आरोना बिथांमोना रायज्लायनायाव दा बिथांमोनजों माखासे सोंनोसै माबायदि जायो दे दानिया नोंसोरो मैयानि जा प्रेक्टिस खालामनो हरनाय ना फर्मुला नटेसनफोर बेखौ दानिया सासे सासे बुंदो बुजिदोंना बुजिपाइसुना नोंसोरो एसामिस मिडियाम फरायजोबनाय ना गासिबो बर' बुजिना बुजिया बुंला बर' बुजिपाना नाय एसामिस ना ঠিক আছে ना दे दानिया सासे सासे बुंनाय मैयानि जा फर्मुला नटिसन ना आं बेखौ हरदोंमोन ना बुंनो दानिया सासे सासे बुं दे नोंनो गसंग्रोदो दे दे बुंफिनलाय दे बुं
जोंना लोगोफोर बे एसे बर' रोङो बर' बुजियो आरोना एसे नैबे नानियाबो बर' बुजियो एसे बुजिफ्रामो एसे होमबाबो माने बिराद जिर' आरोना दे नोंबो बुंलाय मैयानि जा नटिसन ना बेखौ बुंलाय फारि फारि मायाव फैफिनगो एकदम गोजौआवसो फैफिनदों ना दे जागोन दे जिरायलाय दे लिपिकाया बुंलाय दे बुं दे बुं